खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 14 नभेम्बर समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि फिसा खोथायावनो नांलायनो हागौ रावजोंबो गोरोबनाय नङा गुबुननि खोथा खोनासङि जागोन वृष राशि गोग्गाथाव हाबा मावनो हागोन बयजोंबो अनजागोन मान सन्मान मोननो हागोन मिथुन राशि जेंनानिफ्राय बारग'नो हागोन दुखु दाहाफ्रा जोबस्रांगोन जोबोरैनो मोजां सान जागोन कर्कट राशि माबा मोनसे बिबान मोननो हागौ गियाना बांगोन गोदान लामा मोनगोन सिंह राशि दुखु दाहाया जोबनाय नङा मिजिंफ्रा फेलें जागोन दुखुजोंनो साना बारलांगोन कन्या राशि धोन आर्जिना लानो हागोन आखायाव रां रुफा फैगोन सुखुयै सानखौ नागार हरनो हागोन तुला राशि गोसोआव माखौबा लाना जिंगासिनो हागौ गोसोआव सुखु गोजोन जानाय नङा सानहाबबाय थानो हागौ वृश्चिक राशि साख्रिनि आनजाद होदोंब्ला उथ्रिनो हागौ रंजा बाजा थानो हागोन दुखुआव गोजान जागोन धनु राशि सोमोन्दो नागारलायनो हागौ बुजिलायनाय गैयै जागोन गाज्रि सान जागोन मकर राशि धोन दौलता बांगोन मेगन गोसाफ्रा नायनो बागोन बेफार फालांगि बायदियाव मोजां जागोन कुम्भ राशि दावबायनायनि थाखाय मोजां सान जागोन गोबां मानसिजों सिनायथि जानो हागौ मीन राशि खामानि दामानिफ्रा जोबनाय नङा देहाया जोबोद खस्थ' मोननो हागौ आरामै थानो गोसो जागोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि गोजोन्थों बाजाज बाइक लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार सिटि प्लेटिना एवेन्जार डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150 खौबो मोननो हागोन बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा आरसि इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसुवेर्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन अब्ला दानो बुकिं खालाम 6003991187 नङाब्ला 8822 018193 जानबुं अनजिमायाव